आरो जायफोरा टेट पास जानानै दं बिथांमोना टेट एपइन्टमेन्ट मोननायनि थाखाय जायगानि केन्डिडेटआ जायगायाव एपइन्टमेन्ट मोननांगौ बियो जोंनि दिनैनि स्पिरिट नङाबा सोरबा एपइन्टमेन्ट लागोन सोरबा गारनानै खारगोन। हेलो लोगोफोर नोंथांमोनखौ बड' इनफटेक इउट्युब चेनेलाव दिनै फिन खेबसेबाव बरायबावनाय जाबाय। दिनै आङो नोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान भिडिअ लानानै फैनाय जादों आरो बे गोदान भिडिअआनो जाहैबाय टेट आरो बर' मिडियाम स्कुलनि सायाव दिपेन बर'नि बिबुंथि। स' लोगोफोर दिनै दिपेन बर' बिथाङा टेट पास जानानै थानाय आरो बर' मिडियाम स्कुलनि सायाव दिनै दिपेन बर'आ माखासे खोथा फोरमायदों मिडियानि सिगाङावहाय। नोंथांमोना मा खोथा फोरमायदों दिनै दिपेन बर' बिथाङा बिनि सोमोन्दै आं नोंथांमोननो फोरमायगोन। बेवहाय बिथाङा गोबां खोथा फोरमायदों टेट पास जानानै थानाय सिंगल टिचार जिर' टिचार आरो बिटिआरनि बायजोनि जानाखि टेट टिचारफोरनि प्रब्लेम बा टेट केन्डिडेटफोरनि प्रब्लेम्स बिनि सायाव गोबां खोथा फोरमायदों। दा बिथाङा मा खोथा फोरमायदों बेखौ आं नोंथांमोननो फारि फारि खोथाखौ बुंनायखौ बिथांनि बुंनाय खोथाखौ आं नोंथांमोननो फोरमायलांगोन। नोंथांमोना भिडिअखौ फारि फारि जोबजासे नायलां। स' लोगोफोर बेवहाय बिटिआरनि बायजोनि टेट पास केन्डिडेटफोरनि सायाव दिपेन बर'आ खुगा बेखेवदों। दिपेन बर'आ ओरैबायदि खोथा बुंदों जे जायफोर बिटिआरनि बायजोआव टेट पास जानानै थानाय केन्डिडेटफोर दङ दा बैफोर टेट पास जानानै थानाय केन्डिडेटफोरा ओरैबायदि दुखुआव गोग्लैनानै दं जे बिथांमोनहा जायगायावनो थानानै जायगायावनो बिथांमोना एडभार्टाइजमेन्ट ओंखारब्लाबो बिथांमोना एपइन्टमेन्ट मोना। मानो होनोब्ला बिटिआरनि केन्डिडेटफोरा थांनानै बिथांमोननि पस्टखौ सेहैनाय बायदि जाजोबो। दा बेनि सायावनो दिपेन बर' बिथाङा माखासे खोथा फोरमायदों बेखौ आं दसे उनाव नोंथांमोननो फोरमायगोन बिथाङा मा खोथा फोरमायदों। दा बेवहाय बिथाङा ओरैबायदि खोथा बुंदों टेट एपइन्टमेन्ट होनांगौ थाबैनो बे खोथाखौ बुंदों जे दिनै बिटिआरावबो दिनैसिम टेट एपइन्टमेन्ट होनाय जायाखै आरो बिटिआरनि बायजोआवबो टेटनि एपइन्टमेन्टनि होनांगौनि जानाखि खोथा दंमोन बे दा एडभार्टाइजमेन्ट ओंखारबाय आसाम गभर्नमेन्टनि। नाथाय बिटिआरावहाय दिनैसिम एडभार्टाइजमेन्ट ओंखाराखै बे जोबोद दुखुनांथाव बाथ्रा। ओंखारगोन होनैनो दिनैहाय गोबाव सम जानानै थांबाय। दा सानबेसेनि उनाव ओंखारगोन बेखौ समासो खोन्थासिगोन आरो। दा दिपेन बर'आ बेखौ रोखायै फोरमायदों जे थाबैनो एपइन्टमेन्ट होथारनांगौ टेट केन्डिडेटफोरखौ आरो बेजों लोगोसे पस्ट क्रिएसन खालामनांगौ होन्दों। जानाखि एडभार्टाइजमेन्ट ओंखारगोन बे पस्टजोंथ' जेबो थोखाया। दा बेनि अनगायैबो जानाखि पस्ट दंबावो बेखौ पस्ट दिहुननानै थाबैनो फोरोंगिरि थिसनथाइ होनांगौ बे खोथाखौ फोरमायदों आरो। बेनि उनावहाय जानाखि सिंगल टिचार जिर' टिचारनि जेंना दङ बे सिंगल टिचार आरो जिर' टिचारनि जेंनाखौ थाबैनो सुस्रांनांगौ होननानैबो बिथाङा दाबि खालामो। बेनि अनगायैबो बिथाङा माखासे दाबि खालामबावदों बेखौ आङो नोंथांमोननो फारि फारि फोरमायगोन आरो नोंथांमोना बिथांनि जानाखि बुंनाय राव बेखौ नोंथांमोना भिडिअनि गेजेरजोंबो नुनो मोनगोन। भिडिअनि जोबनायाव आङो बेखौ होनाय जादों बिथांनि फुल अडिअ भिडिअ क्लिपखौ आरो भिडिअनि सिगाङाव आङो ससे इन्ट्र होनाय जादों। नोंथांमोना फुल भिडिअखौ भिडिअनि जोबनायाव नाय अब्लानो नोंथांमोना नुनो मोनगोन। दानिया फैदो बिथाङा मा बुंबावदों। बिथाङा बुंदों जे जायगानि टेट पास केन्डिडेटआ जायगायावनो एपइन्टमेन्ट मोननांगौ बे खोथाखौ बुंदों। बे मोनसे जोबोद साननो गोनां बाथ्रा आरो नोंगौ बे जोबोद मोनसे गेदेर इसुस बियो साननांगौबो जानानै फैयो। मानो होनोब्ला दिनैहाय अल आसामावहाय जानाखि बर' मिडियामनि केन्डिडेटफोर दङ दा बर' मिडियामनि केन्डिडेटफोरा जानाखि बिटिआरनि सिङाव दङ आरो जानाखि बिटिआरनि बायजोआव थानाय केन्डिडेटफोर दङ बिनि गेजेराव ओरैबायदि मोनसे प्रब्लेम सोलिनानै दङ जे बिटिआरनि बायजोनि केन्डिडेटफोरा गावसोरनि जानाखि टेट पास जानानै थानाय केन्डिडेटफोर दङ बिथांमोना जेब्ला एडभार्टाइजमेन्ट ओंखारो आसामनि बे एडभार्टाइजमेन्ट ओंखारनायाव बिथांमोना जायगानि केन्डिडेटफ्रानो एपइन्टमेन्ट मोननो हाया। मानो होनोब्ला बिटिआरनि केन्डिडेटफोरा बिथांमोननि पस्टखौ एपइन्टमेन्ट लाहैनांगौ जानानै फैयो। दा बे हिसाबै बिथांमोना एपइन्टमेन्टखौ मोननो हाया आरो माखासे जायनाखि साफा सानै पार्सेन्ट बुरजा बिथांमोना मोनहैयो नाथाय बिटिआरनियानो बांसिन सेनानै लाहैयो। नाथाय उननि समावहाय ओरैबायदि खालामनानै फैयो बिटिआरनि केन्डिडेटआ एपइन्टमेन्ट लाहैबाय लाहैनानै ओरैबायदि खालामो जे गुबुन जायगानिया फैनानै एपइन्टमेन्ट लाफैगोन गारनानै थांफिनगोन बिनि पस्टआ लांदां जाफिनगोन मालाबाबो बिदि जानो हाया होननानै दिपेन बर' बिथाङा बेखौ फोरमायदों आरो। दा बेखायनो दिपेन बर' बिथाङा जायगानि केन्डिडेटआ जायगायावनो एपइन्टमेन्ट मोननांगौ फार्स्ट प्रिफारेन्स बेबायदि खोथाखौ बुंदों आरो। थारमाने ओरैबायदि प्रब्लेमाव दङ दा माने बिटिआरावबो एडभार्टाइजमेन्ट ओंखारा। दा बिटिआरनि केन्डिडेटफ्रा मा खालामगोन बिथांमोनाबोथ' जिउ दङ लाइफ दङ थांनानै थानायनि मोन्थाय दङ गावनि लाइफखौ सेक्युर खालामनायनि थाखाय मोन्थाय दङ। दा बे हिसाबै जेराव सुबिदा मोन्दों बेवहायनो खारदों। दिनैहाय बिटिआरनि बायजोआव पस्ट ओंखारैनि थाखाय दिनैहाय बिटिआरनि बायजोआव खारनांगौ जानानै फैदों आरो जानाखि पस्ट ओंखारो थोब्लेब माब्लेब बे पस्टआवनो फोरोंगिरिनि जानाखि पस्ट दङ बेवहाय टेट केन्डिडेटफोरा दिनैहाय गावजों गाव सेलाय बेलाय बे पस्टआव एपइन्टमेन्ट लाहैनांगौ जानानै फैदों। दा बे जोबोद दुखुनांथाव बाथ्रा साननो गोनां बाथ्रा जिहेतु बिटिआर गभर्नमेन्टआ जुदि एडभार्टाइजमेन्टखौ सम मथे होबाय थानायमोनब्ला हयथ' बेबायदि प्रब्लेमा जानाय नङामोन आरो बिटिआरनि बायजोनि केन्डिडेटफ्राबो बेबायदि प्रब्लेमाव गोलैनाय नङामोन। दिनैहाय बे प्रब्लेमा जोबोद गेदेर इसुस मानो होनोब्ला बिटिआरनि बायजोनि केन्डिडेटफोरा बिटिआरावहाय एप्लाइ खालामनो मोना आरो बिटिआरनि सिंनि केन्डिडेटफोरा बिटिआरनि बायजोआव एप्लाइ खालामनो मोनो। दा बियो बिथांमोननि थाखाय मोनसे जोबोद दुखुनांथाव बाथ्रा। दा मा खालामनो दिनै गभर्नमेन्टआ दिनै जानाखि बिटिआर 6 सिडुल एरिया दानानै होबाय। दा 6 सिडुल एरियायावथ' बिटिआरनि बायजोनि केन्डिडेटफ्रा जेबो
जायनाखि जबनि बेलायाव माखासे बिथिङाव बिथांमोना एप्लाइ खालामनो मोना बेखौ जायनाखि नियम निथि खानानै होदों बे साननो गोनां बाथ्रा आरो दुखुनांथाव बाथ्रा आरो बेबायदि जानो नाङा जे जायफोर केन्डिडेटफोरा एपइन्टमेन्ट लाहैगोन बिटिआरनि बायजोआवहाय बिथांमोना गावनि पस्टखौ गारनानै उनावहाय बिटिआरआव एपइन्टमेन्ट मोनबा खारबोफिनो आरो बै पस्टआ लांदां जानानै थायो जेराव बे जिर' टिचार सिंगल टिचार जानानै थाफिनो आरो बै स्कुलनि जानाखि सिंगल टिचार जिर' टिचारनि जेंना बे जेंनाया बेनो बे थाफिनो दा बे जोबोद दुखुनांथाव बाथ्रा ओंखायनो गभर्नमेन्टआ ओरैबायदि मोनसे रुल्स बानायनांगौ जे जायफोर केन्डिडेटफोरा साख्रि मावहैखाबाय अलरेडि एलपि स्कुल बा इउपि स्कुल दा बैफोरबायदि केन्डिडेटफोरखौ मोनसे डेडलाइन होनांगौ जे 10 बोसोर बिथांमोनहा बे मोनसे साख्रियावनो एपइन्टमेन्ट थानांगौ एडुकेसन लाइननि बिथिङाव बिथांमोना बे साख्रियाव एपइन्टमेन्ट लादोंब्ला बिटिआरआवहाय बिथांमोना एपइन्टमेन्ट लाफैनो हायै बेबायदि खालामनांगौ आरो जायनाखि बिटिआरनि बायजोआव साख्रि लाहैखाबाय बिथांमोना बिटिआरनि सिङाव साख्रि लाफैनो मोनै बेबायदि आरो अलरेडि जायफोर लाखांनाय बेफोरो आरो जायफोर लायाखै बिथांमोना लाहैनो हागोन बेबायदि खालामनांगौ आरो ओमफ्राय 10 बोसोर बा 5 बोसोरनि डेडलाइननि उनावसो बिथांमोना जायनाखि बिटिआरनि साख्रि बा फोरोंगिरिनि साख्रि दस्रा साख्रिखौ बुङाखै आङो जेनेबा एलपि स्कुलनिफ्राय एलपि स्कुलावथ' फैनो हाखाया बे मोनसे नियम दा ओरैबायदि एलपि स्कुलनिफ्राय इउपि स्कुल आपार प्राइमारि लेभेलाव बिथांमोना बारबोजोबफिनो दा बिटिआरआवहाय जेब्ला एडभार्टाइजमेन्ट ओंखारगोन दा बे एडभार्टाइजमेन्ट ओंखारनायाव जायफोर एलपि स्कुलावहाय फोरोंगिरि मावहैनानै दङ बिटिआरनि बायजोआवहाय दा बैफोर फोरोंगिरिफोरा जेब्लानाखि बिटिआरआवहाय आपार प्राइमारि एलपि स्कुलावहाय एडभार्टाइजमेन्ट ओंखारगोन दा बै बिटिआरनि बायजोनि केन्डिडेटफोरा एलपिआव मावनायफ्रा बिटिआरआवहाय फैफिनजोबगोन दा बै बिटिआरनि बायजोनि स्कुलनि जानाखि फोरोंगिरिनि पस्ट बे आरो जिर' जानानै थाफिनबाय लांदां जानानै थाफिनबाय बे दुखुनांथाव बाथ्रा हयथ' सरकारा बेनि सायाव एसे नोजोर होनो हागौ जेरैहाय दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बेखौ दिनै जानाखि बिश्वनाथआव बिनि सोमोन्दै सावरायनाय जादों आरो मिडियानि सिगाङाव बिथाङा फोरमायदों आरो दा नंगौ बियो मोनसे सावरायनो गोनां आयदा बियो दा बिनि उनावहाय दिपेन बर' बिथाङा नैबे खोथाखौ फोरमायबावदों जे बिमा रावजों बर' बिजोंजों गुन गोनां सोलोंथाइ लानायाव रायजो राजाफोरा हाबा मावनांगौ बे खोथायाथ' जोबोद इम्परटेन्स जे बर' मिडियामखौ फोथांना लाखिनोब्ला बर' मिडियाम स्कुलाव फरायनांगोन आरो बर' मिडियामजोंनो गुन गोनां सोलोंथाइखौ लानायनि सेस्टाखौ खालामनांगोन बेवहाय सोरखौबा दाय होनानै सोरखौबा माबा होननानै बर' मिडियाम फरायसालिया मोजां नङा इंलिस मिडियाम स्कुलासो मोजां उमुक मिडियाम स्कुलासो मोजां बेबायदि बुंनानै बिजोंखौ दाय होनाया बियो दुखुनांथाव जागोन मानो होनोब्ला बर' बिजोंखौ साबसिननिफ्राय हामसिन खालामनाया जों साफ्रोमबो रायजो राजाफोरनिनो दायथ' लोगोसे गभर्नमेन्टनि दायथ' बिटिआर गभर्नमेन्टनि दायथ' आरो आसाम गभर्नमेन्टनि दायथ' बेवहाय आसाम गभर्नमेन्ट आरो बिटिआर गभर्नमेन्टआ जेबायदि थोजासे मास्टार फोरोंगिरि सोसननांगौ जेबायदि इनफ्रास्ट्राक्चार होनांगौ बेखौ होजोबनांगौ सम मथे जेब्लानो जिर' टिचार सिंगल टिचार जायो जेब्लानो फोरोंगिरिनि गोनांथि जायो बेखौ सम मथे थाब थाब थिसननांगौ अब्लानो जोंनि मोनफ्रोमबो बर' बिजोंनि फरायसालिफोरा जेब्लायबो माने दावगालांबाय थागोन दिनैहाय मोनसे खोथाया सावरायनाय जागासिनो दं जे जानाखि फैगौ बिटिआरनि टेटनि जानाखि टेटनि एडभार्टाइजमेन्ट जागोन दा बे टेटनि एडभार्टाइजमेन्टआवहाय बर' बिजोंजों फरायनानै फैनाय बर' मिडियामजों फरायनानै फैनाय केन्डिडेटफोरासो फार्स्ट प्रिफारेन्स मोननांगौ दा बेखौ आं बुङाखै बेखौ गोबां केन्डिडेटफ्रा डिमान्ड खालामदों जानाखि भिडिअआवबो कमेन्ट्स हरनानै बुंबाय थादों बर' मिडियामनि फरायनानै फैनाय केन्डिडेटफ्रासो बर' मिडियाम स्कुलावहाय फार्स्ट प्रिफारेन्स मोनग्रोनांगौ बे खोथाखौ बुंदों फारसेथिं साननो थाङोब्ला बेबायदि नियम खालामनाया फारसेथिं मोजांबो जायो मानो होनोब्ला बेबायदि खालामोब्लासो अब्लासो गार्जेनफ्रा अब्लासो केन्डिडेटफ्रा बर' मिडियामजों फरायनांगौ बर' मिडियामजों फरायब्लासो बर' मिडियाम स्कुलाव साख्रि मोनगोन बेबायदि मोनसे साननाया बयनिबो गोसोआव हाबनानै थागोन अब्लासो बर' मिडियाम फरायसालियावहाय स्टुडेन्टनि एनरलमेन्टआबो बांगोन दा बेखौनो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादाबो बिनि सायाव मोनसे स्ट्रं मोनसे डिसिसन लानो थांनायखौबो जों नुनो मोन्दों जिहेतु दिपेन बर' बिथाङा बे रावखौ दिनै मिडियानि सिगाङाव फोरमायनानै होदों जे बिमा रावजों बर' बिजोंजों गुन गोनां सोलोंथाइ लानायाव रायजो राजाफोरा हाबा मावनांगौ नंगौ बेथ' 100%खा लोगोसे जोंनि माहारियारि आफाद आरो गभर्नमेन्टआबो बिनि सायाव खामानि मावनांगौ अब्लासो जोंनि बर' बिजोंनि फरायसालिया जेब्लायबो थांनानै थाबाय थागोन आरो दावखोलांबाय थागोन नङाब्ला दिनैहाय गुबुन बिजोंजों फरायनानै फैनाय केन्डिडेटफ्रासो गुबुन बिजोङाव मोनफैयोब्ला बे जायनाखि बर' बिजोंजों फरायनानै फैनाय केन्डिडेटफोर बिथांमोनहा मोनखौ माने अन्याय खालामनाय जागोन आरो बे आं बेखौ बुंनो थाङाखै जे इंलिस मिडियामनि केन्डिडेटफोरखौ बर' मिडियामनियाव सोसननाङा बा एसामिस मिडियामनि स्कुलाव फरायनानै फैनाय केन्डिडेटफोरखौ बर' बिजोङाव सोसननाङा बेखौ बुङाखै नाथाय लं टार्म जे बर' बिजोंखौ मोनसे सिकिउर खालामनांगौ सिकिउरिटि खालामनांगौ अब्ला माबा मोनसे आयेन बाय पास खालामनांगौ आरो अब्लासो बे बर' बिजोंनि स्कुलखौ बयबो गुरुत्थ' होगोन नङाबा गुरुत्थ' होनाय नङा दिनैहाय गुबुन गुबुन मिडियामजों फरायनानै फैब्लाबो दिनैहाय बर' बिजोंनि फरायसालिनि फोरोंगिरिनि साख्रिखौ मावनो हायो बेबायदि खालामोब्ला बे बिजोङा मालाबाबो सिकिउरिटि गैला आरो बेबायदि जाहैगोन आरो मानो होनब्ला साख्रि मावनो थाखायल' बे बर' बिजोंनि फरायसालिखौ नांगौ होननाय बेबायदिसो जाहैगोन स' लोगोफोर बेखिनियानोसैमोन दिनैहाय आं नोंथांमोननि सिगाङाव गोबां खोथा फोरमायबाय आरो
दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा मा खोथा फोरमायदों बेखौ आं नोंथांमोननो फोरमायनानै होबाय आरो नोंथांमोना भिडिअनि जोबनायाव नायदो दिपेन बर' बिथाङा मा बुंदों बेखौ आङो फोरमायनानै होनाय जाबाय स' लोगोफोर बेखिनियानोसैमोन नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक आरो शेयार खालामनानै होबानो जाबाय लोगोसे नोंथाङा बे चेनेलाव गोदानै फैदोंब्ला चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै दोनबानो जाबाय स' लोगोफोर भिडिअ एसेनोसै गोजोन्थों চ' বন্ধুসকল আজি আপোনালোকৰ কাৰণে এটা নতুন ভিডিঅ' অনা হৈছে আৰু নতুন ভিডিঅ'ৰ জৰিয়তে আপোনালোকক কিছুমান কথা মই জনাব খুজিছোঁ ইয়াতে বিশেষকৈ ইয়াতে বড়ো মিডিয়ামৰ কথাটো উল্লেখ কৰা হৈছে আমাৰ এপছৰ প্ৰেছিডেণ্ট দিপেন বড়ো ডাঙৰীয়াই কিছুমান কথা কৈছে আৰু এই কিছুমান কথাটো মই আপোনালোকক মানে শ্বৰ্টলি আপোনালোকক বুজাই দি আছোঁ ইয়াতে অসমীয়া মিডিয়ামৰ কেণ্ডিডেট কাৰণে বেছি কথা কোৱা নাই ইয়াতে চ' ইয়াতে মানে দিপেন বড়ো ডাঙৰীয়াই এই কথাটো কৈছে যে BTRৰ বাহিৰৰ যোনটো মানে কেণ্ডিডেট আছে টেট পাছ হৈ থকা কেণ্ডিডেট তেখেতসকলৰ কাৰণে কিছুমান কথা কৈছে আৰু কথাটো মই অলপ পিছত কৈ আছোঁ আগত কিছুমান কথাটো মই কৈ লওঁ ইয়াতে টেট এপইণ্টমেণ্ট দিব লাগে সোনকালে এই কথাটো কৈছে যেহেতু BTRৰ টেটৰ কেণ্ডিডেটৰ কাৰণে কোনো মানে এটা এপইণ্টমেণ্ট বা এডভাৰটাইজমেণ্ট ওলোৱা নাই আজিলৈকে বহুত দিন আগৰ পৰাই BTR গভৰ্ণমেণ্টে কৈ আছে এপইণ্টমেণ্ট দিব এডভাৰটাইজমেণ্ট দিব কিন্তু আজিলৈকে ওলোৱাই নাই এডভাৰটাইজমেণ্ট চ' সেইকাৰণে দিপেন বড়ো ডাঙৰীয়াই সোনকালে টেটৰ এপইণ্টমেণ্ট দিয়াটো কৰিব লাগে এডভাৰটাইজমেণ্ট ওলাব লাগে এই কথাটো কৈছে তাৰপিছত পষ্ট ক্ৰিয়েশ্যন কৰিব লাগে কৈছে যেহেতু মানে আমাৰ BTRত যিমানে ছিংগল টিচাৰ জিৰ' টিচাৰৰ প্ৰব্লেম বহুত মানে টিচাৰৰ খালী পষ্ট আছে কিন্তু পষ্ট ক্ৰিয়েশ্যন কৰি আৰু টিচাৰ এপইণ্টমেণ্ট দিব লাগে এই কথাটো কৈছে তাৰপিছত যদি মানে জিৰ' টিচাৰ ছিংগল টিচাৰৰ প্ৰব্লেম আছে এই জিৰ' টিচাৰ ছিংগল টিচাৰ প্ৰব্লেমটো সোনকালে এইটো মানে ইয়াৰ সমস্যাটো সমাধান কৰিব লাগে সেইটো দাবী জনাইছে তাৰপিছত ইয়াতে এটা কথা কৈছে আমাৰ দিপেন বড়ো ডাঙৰীয়াই এইটো হ'ল BTRৰ বাহিৰৰ কেণ্ডিডেট টেট পাছ হৈ থকা কেণ্ডিডেটবিলাকৰ কাৰণে কৈছে এইটো ইয়াতে মানে এনেকুৱা বহুত কেণ্ডিডেট আছে যিহেতু মানে BTRৰ কেণ্ডিডেট আৰু BTRৰ কেণ্ডিডেটবিলাক মানে বাহিৰত গৈ BTRৰ বাহিৰত যায় মানে টিচাৰ এপইণ্টমেণ্ট লৈছে আৰু ইতিমধ্যে চাকৰি কৰি আছে আৰু এই চাকৰি কৰি থকা কেণ্ডিডেটবিলাকে মানে BTRত আৰু যেতিয়া মানে এডভাৰটাইজমেণ্ট ওলাব টেটৰ সেই টেটৰ এডভাৰটাইজমেণ্টত তেখেতসকলে কি কৰিব যদি LPত চাকৰি কৰি আছে তেখেতসকলে UPত আহি BTRৰ পষ্টত এপ্লাই কৰিব আৰু ইয়াত চাকৰি কৰিব আৰু য'ত মানে BTRৰ বাহিৰত যোনটো পষ্টত LPত মানে চাকৰি কৰি আছিল সেই চাকৰিৰ পষ্টটো এইটো খালী হৈ যাব আৰু ইয়াতে জিৰ' টিচাৰ হৈ যাব আৰু ইয়াতে নতুনকৈ টিচাৰ মানে এপইণ্টমেণ্ট কৰিব লাগে ৰিক্ৰুইটমেণ্ট ওলাব লাগে এইটোতো বহুত ঝামেলা হয় এইটো বহুত প্ৰব্লেম হৈ যায় সেইকাৰণে এই সমস্যাটো মানে সমস্যাই হৈ থাকে সেইকাৰণে এই কথাটো লৈ দিপেন বড়ো ডাঙৰীয়াই আজি এইটো মিডিয়াৰ সন্মুখত এইটো কথাটো কৈছে চ' এই কথাটো মানে দিপেন বড়ো ডাঙৰীয়াই এইটো মানে এটা বহুত মানে ভালকৈ এইটো ভাবি চিন্তি কথাটো কৈছে যে এনেকুৱা কোনো হ'ব নালাগে এইটাৰ এটা নিয়ম থাকিব লাগে মানে জাগাৰ কেণ্ডিডেটবিলাক জাগাতে এপইণ্টমেণ্ট আগত পাব লাগে এই কথাটো কৈছে মানে BTRৰ বাহিৰৰ কেণ্ডিডেটবিলাকে BTRৰ বাহিৰৰ পষ্টটো আগত ফাৰ্ষ্ট প্ৰিফাৰেঞ্চ হিচাপত তেখেতসকলে এপইণ্টমেণ্ট পাব লাগে এই কথাটো কৈছে কিন্তু এইটো কৰিলে এইটো বেয়া হ'ব কিয়নো মানে BTRৰ আজিলৈকে এডভাৰটাইজমেণ্ট ওলোৱা নাই কিন্তু BTRৰ কেণ্ডিডেটবিলাক এতিয়া কি কৰিব যে BTRৰতো এডভাৰটাইজমেণ্ট নোলায় আৰু BTRৰ বাহিৰত যোনটো এডভাৰটাইজমেণ্ট ওলাব ইয়াতো এপ্লাই কৰিব নোৱাৰে তেনেহ'লে BTRৰ কেণ্ডিডেট কি কৰিব সেইটো এটা অন্যায় কৰা হ'ব সেইকাৰণে আমাৰ BTRৰ যিমান কেণ্ডিডেট আছে তেখেতসকলৰ লাইফ আছে তেখেতসকলৰ জীয়াই থাকিব ৰাইটছ আছে নিজৰ লাইফটো ছিকিউৰিটি কৰিবৰ কাৰণে কিবা এটা জব কৰিব ৰাইটছ আছে চ' সেই হিচাপত য'ত জবটো পায় সেই জবতে মানে যাব ৰাইটছ থাকে চ' সেই হিচাপত বহুত কেণ্ডিডেটে মানে BTRৰ জব নলোৱাৰ কাৰণে BTRৰ বাহিৰত দিছে এতিয়া BTR ওলাব এতিয়া বাহিৰৰ পৰা BTRত আৰু সোমাব সেইটো আৰু কিন্তু এটা দুখ লগা কথা যোনে মানে BTRৰ বাহিৰৰ কেণ্ডিডেট সেই BTRৰ বাহিৰৰ কেণ্ডিডেটবিলাকে BTRত এপ্লাই কৰিব নোৱাৰে চ' BTRৰ বাহিৰৰ কেণ্ডিডেটবিলাকৰ কাৰণে এইটো বহুত দুখ লগা কথা এইটো এতিয়া কি কৰিব যায় এটা ৰুলছে বনোৱা হৈছে 6 শিডিউল এৰিয়াত বাহিৰৰ 6 শিডিউল বাহিৰৰ কেণ্ডিডেটবিলাকে ইয়াতে এপ্লাই কৰিব নোৱাৰে এইটো আমি ক'লে এইটো একো নহ'ব এইটো এটা পলিটিকেলি এটা গভৰ্ণমেণ্টৰ এটা কাম হয় সেইটো তাৰপিছত আমাৰ দিপেন বড়ো ডাঙৰীয়া এটা কথা কৈছে সেইটো সকলো মিডিয়ামৰ কাৰণে এইটো বহুত গুৰুত্বপূৰ্ণ কথা হয় এইটো তাৰমানে ইয়াতে কি কথা কৈছে মানে মাদাৰ লেংগুৱেজত পঢ়িবৰ কাৰণে বা মাদাৰ লেংগুৱেজত পঢ়ি থকা কেণ্ডিডেটবিলাকে মাদাৰ লেংগুৱেজত যোনটো এডভাৰটাইজমেণ্ট ওলাব সেই স্কুলতহে তেখেতসকলে এপইণ্টমেণ্ট পাব লাগে এই কথাটো মানে স্লাইটলি কথাটো ইংগিত কৰিছে কিন্তু ডাইৰেক্টলি কোৱা নাই মানে আমাৰ মাদাৰ লেংগুৱেজ মানে বড়ো মিডিয়াম স্কুল এতিয়া আজিকালিতো মানে বড়ো মিডিয়াম স্কুলৰ এনৰলমেণ্ট কমি গৈছে বড়ো মিডিয়ামৰ ষ্টুডেণ্ট নাই বড়ো মিডিয়াম স্কুলটো বন্ধ হ'ব গৈ আছে এছামিজ মিডিয়ামতো আছে মোটামুটি কিন্তু বড়ো মিডিয়াম স্কুলৰ যোনটো সমস্যা হৈ আছে ষ্টুডেণ্ট এনৰলমেণ্ট কমি যোৱা স্কুল বন্ধ হোৱা সেই কথাটোলৈ দিপেন বড়ো ডাঙৰীয়াই কৈছে আজিকালি আমাৰ বড়ো মিডিয়ামৰ কেণ্ডিডেটবিলাকে বেছিভাগে ইংলিছ মিডিয়ামত পঢ়ে আৰু এই ইংলিছ মিডিয়ামত পঢ়াৰ কাৰণে কিছুমান কেণ্ডিডেটবিলাকে ইংলিছ মিডিয়ামত পঢ়ি আহিব তাৰপিছত বড়ো মিডিয়াম স্কুলত LP/ME স্কুলৰ বা হাই স্কুল বা হায়াৰ ছেকেণ্ডেৰী স্কুলত চাকৰি কৰিবৰ কাৰণে সেইবিলাক আহি যাব চ' সেইটো মানে হ'ব নালাগে সেই কথাটো আজি এটা ইংগিত দিছে দিপেন বড়ো ডাঙৰীয়াই যোন কেণ্ডিডেটে যোন মিডিয়ামত পঢ়ি আহিছে আৰু সেই মিডিয়ামৰ পষ্টতে তেখেতসকলে এপইণ্টমেণ্ট পাব লাগে সেই হিচাপে দিপেন বড়ো ডাঙৰীয়াই এই কথাটো ইংগিত দিছে
আৰু আমাৰ ৰাইজবিলাকক এইটোৰ বিষয়ত মানে গুৰুত্ব দিব লাগে আৰু ছাপোৰ্ট কৰিব লাগে এই কথাটো কৈছে। চ' বন্ধুসকল এইখিনি আছিল। আপোনালোকে ভিডিঅ'টো ভাল লাগিছে যদি লাইক এণ্ড শ্বেয়াৰ কৰি দিব। লগতে আপোনালোকে এইটো চেনেলত নতুনকৈ আছে যদি আপোনালোকে চেনেলটো ছাবস্ক্ৰাইব কৰি ৰাখিব। চ' বন্ধুসকল আজিৰ ভিডিঅ' দেখিনিয়ে থেংক ইউ। आरो दिनै नोंथांमोना जिखौ मिथिनो लुबैदों जे स्कुलनि बाथ्रा स्कुल प्रभिन्सियेलाइज खालामनांगौ 10टा कलेजखौ खालामबाय खिन्थु जोंनि उद्देश्यआ कलेजावनो थाबथायाखै। जों बुंदों जे एलपि एमइ हाई स्कुल हायार सेकेन्डारि गासिखौबो खालामनांगोन आरो रिमेनिं कलेजखौबो खालामनांगोन। दा बेखायनो सनितपुर बिश्वनाथाव सिंगल टिचार जिर' टिचार गोबां दङ बेखौ खालामनांगौ आरो टेट एपइन्टमेन्ट होनांगौ इजिएस सेन्टाराव पस्ट क्रिएसन खालामनांगौ। गिबि मन्थ्रि आरो रनस पेगुआ खोथा होदों आरो सानैबो खोथा होनाय बायदि खामानि मावनांगौ आरो जायफोरा टेट पास जानानै दं बिथांमोना टेट एपइन्टमेन्ट मोननायनि थाखाय जायगानि केन्डिडेटआ जायगायाव एपइन्टमेन्ट मोननांगौ बियो जोंनि दिनैनि स्पिरिट। नङाबा सोरबा एपइन्टमेन्ट लागोन सोरबा गारनानै खारगोन बिनि उनाव आरो गोदान खालि जागोन आरो बेखौ रिएडभार्टाइज खालामनांगोन। दा बेखायनो बेखिनि बाथ्राखौ बुंबाय। बयबो बिमा रावजों गावनि बर' रावजों बर' मिडियामजों गुन गोनां सोलोंथाइ लानायनि थाखाय रायजो राजाया हाबा मावनांगोन।